खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी राज्य सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलखौ जौगानाय फारसे लांनो थाखाय हादोरनि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनाया सोलिगासिनो दं। थारैनो नंगौ बे समाव सावगारिया बाथ्रा बुङो होनना बुंनाय मोनसे बाथ्रा भाव दं। राज्य सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलखौ जौगानाय फारसे लाबोनो थाखाय हादोरनि मन्त्रि बिथांमोनखौ साफानि उनाव साफा लोगो हमनाया सोलिगासिनो दं। जेब्लानिफ्राय राज्य सभानि सोद्रोमा जादों अब्लानिफ्रायनो 125th एमेन्डमेन्ट बिलनिफ्राय लानानै बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय सोलोंथाइ बिथिंखौ लानानै आबादारि बिथिंखौ लानानै गोबां थासारिखौ लानानै बे समाव हादोरनि नखर मन्त्रि हादोरनि गुबुन गुबुन मन्त्रि बिबानाव थानाय बिथांमोनखौ लोगो हमनाया सोलिगासिनो दं। फिन आरोबाव लोगो हमबावदों नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोनखौ लोगो हमनायजों लोगोसे फिन आरोबाव लोगो हमबावदों हादोरनिनो एग्रिकालचार एन्ड फार्मार वेलफेयारनि मन्त्रि शिवराज सिंह चौहान बिथांखौ लोगो हमनानै बिटिआरनि फारसे जौगानायनि थांखि लानो थाखाय गोसोखां बिलाइ गथायदों। थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बे सावगारिखौ नुदों आरो बे ससियेल मिडियानि जा सावगारि बे सावगारियानो बाथ्रा बुङो जे बिटिआर ओनसोलनि थाखाय बिटिआर ओनसोलखौ जौगानाय लाबोनो थाखाय राज्य सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बेसेबां नाजागासिनो दं आरो बेसेबां खामानि मावगासिनो दं। बे समाव मख'जाथावदि जे प्रमोद बर' बिथाङा एबा राज्य सभानि सोद्रोमा प्रमोद बर' रोनगोरा नार्जारी आरो लक सभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथांमोना हादोरनि एग्रिकालचार एन्ड फार्मार वेलफेयारनि मन्त्रि शिवराज सिंह चौहान बिथांखौ लोगो हमनानै बिटिआरनि फारसे जौगानाय लाबोनो थाखाय थांखि लानो बे समाव खावलायहैदों राज्य सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा। थारैनो बे समाव मख'नांगोन जे सोलोंथाइ बिथिंखौबो लानानै दिनै गोबां रायजो राजाफोरा प्रमोद बर' बिथांनि जा थांखि प्रमोद बर' बिथांनि आमोलाव लानाय जा सुपार 50 बड'फा सुपार 50नि मुङाव जा कचिं क्लास होनाय नीट आनजादनि थाखाय एपीसी यूपीसीनि थाखाय जा कचिं होनाय बे कचिंआ दिनै साफानि उनाव साफा फिथाइ थायनायखौ एबा बर' हारिनि गेजेराव फिथाइ थायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जे बे समाव मख'बावनांगोन दे जे बड'फा सुपार 50नि जोहै प्रमोद बर'नि आमोलाव जा बड'फा सुपार 50 लादोंमोन दिनैनि समाव 50नि गेजेराव 37 फरायसाफोरानो नीट आनजादखौ क्लियार खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों एबा रिजाल्ट मोननो हादों। थिग बेबायदिनो बे बाराव सोलोंथाइ एबा फरायसाफोरनि एबा लाइमोनफोरनि थाखायल' नङा बे समाव आबादारिफोरनि थाखायबो आबादनि फारसेबो जौगानाय लाबोनो थाखाय बिटिआर ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय हादोरनि आबाद बिफाननि मन्त्रि बिथांखौ लोगो हमनानै थांखि लानो थाखाय बे समाव खावलायनायखौ नुनो मोननाय जादों।